थांनाय BTC इलेक्सनाव रायजो राजाफ्रा जोंखौ जेरै 28टा सिटआव देरहाहोदों, दा फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनावबो आसामनि एसेम्बलि इलेक्सनावबो 15टा सिट दङ BTCआव। जों 15थायाव 15थाखौ जों देरहागोन होननानै जों मिजिं थिदों आरो बेराफारसेथिं रायजो राजानि लोब लोब जे जोंखौ सापर्ट होनायखौ जों नुनो मोनदों। खिन्थु दुलाराय बिथाङा अबे मोनसे सर्सनिफ्राय 4 माससिमल' थागोन, दा बेखौ मोनथिदों, आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु बिथांमोनासो मोनसेबो देरहागोन ना देरहाया बेखौ माने रोखायै जों बुंनो हाया आरो। माने माइक्रस्कपजोंसो नायनांगोन नामा MLA इलेक्सननि उनाव, आं बे खोथाखौसो गोसोआव सानबाय थादों आरो। आदसा, BTC होनोब्लाथ' मोनसे 6 सिडिउलनि मोनसे काउन्सिल। दा बिथाङा बुंदों जे 4 मासनिल' मोनसे बाजेट लानानै फैदों, बोसोरसेनि जानांगौमोन बाजेटआ रायजो राजाफोरनि मोनसे देरसिनथार इन्टारेस्टनि थाखाय। खिन्थु टेरिटरियेल बिनि मिनिङानो जाबाय जे गावखुंथाय, गावनो खुंनो मोननाय। दा BTCआ ओरैबायदि मोनसे पावार दङ, बेयाव आयेन बानायनो हानाय मोनसे पावार दङ, जेराव 6 सिडिउल काउन्सिलाव बाजेटखौ खननै खनथाम इयारलि बेफोरबायदि बानायनो हायो। दा आं BPFनि जानानै आं बेखौनो फोरमायनो नागिरगोन, बिथाङा अननानै जिहेतु दुलाराय बिथाङा पलिटिकेल साइन्सनि सासे स्टुडेन्ट, इण्डियानि कनस्टिटिउसनखौ एसे फरायनानै नायथों जे 6 सिडिउल बायदि मोनसे काउन्सिलाव बोसोरसेयाव खननै खनथाम बाजेटखौ खालामनो हागोन ना हाया, बेखौ बिथाङा अननानै एसे नायथों। गोबां ससियेल मिडियायावबो नुनो मोन्दों, माने 4 दानसिमल' बिनि सरकार माबाया थागोन होननानै, बिनि उनाव फैगोना फैया आसाम। बिनि फिननायखौथ' रायजो राजायासो होगोन। दा बिथाङा जे 4 दानसिमल' थानो हागोन होननानै बबेनिफ्रायबा मोनसे सर्स मोन्दों, आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु थांनाय BTC इलेक्सनाव रायजो राजाफ्रा जोंखौ जेरै 28टा सिटआव देरहाहोदों, दा फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनावबो आसामनि एसेम्बलि इलेक्सनावबो 15टा सिट दङ BTCआव। जों 15थायाव 15थाखौ जों देरहागोन होननानै जों मिजिं थिदों आरो बेराफारसेथिं रायजो राजानि लोब लोब जे जोंखौ सापर्ट होनायखौ जों नुनो मोनदों। खिन्थु दुलाराय बिथाङा अबे मोनसे सर्सनिफ्राय 4 माससिमल' थागोन, दा बेखौ मोनथिदों, आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु बिथांमोनासो मोनसेबो देरहागोन ना देरहाया बेखौ माने रोखायै जों बुंनो हाया आरो। माने माइक्रस्कपजोंसो नायनांगोन नामा MLA इलेक्सननि उनाव, आं बे खोथाखौसो गोसोआव सानबाय थादों आरो।